बहायनिफ्राय बेखौ रागा फोजोंनांगौनो बेखौ। गोरोबफ्लांबायमोन आं बे आंखौ। रागा फोजोंनानै बिदिबालाय बोरै जानो? नै नै नै। दिनैहाय जोंनि जेनाखि बिपिएफनि जे मबिलाइजेसन प्रग्राम, बियो माने थिब्र गथि सोलिगासिनो दङ। अदालगुरियावथ' मोजाङानो जाजोब्बाय। 10थाबो 10था देरहानायनि मोनसे परिबेसा फैफिनबाय। 2015आव जेरखम 10थानि गेजेराव 9था देरहादोंमोन, एबारावबो बे दोहौआनो फैफिनगासिनो दं। आरो स्पेसियेलि दिनैहाय नैबे बनरगाव समस्ति हिसाबै जों सासे मोजां बिजाथि मोनबाय, एक्स बिडिअ हिसाबै कुमुद नार्जारि बिथां। दा बिथांखौ मोननाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा मोनसे दोहौ फैदों जे मोजां मानसि फैबाय, सासे गोरों बिडिअ जालायनानै फैनो हानाय, रायजोखौ सिबिनो हानाय टटेल एक्सपिरियेन्सा बिसिनाव थायो। मानो होनबा जोंनि ग्रास रुट डेभेलपमेन्टआ बिडिअफोरनि थ्रुयै जायो हिसाबै दा बयबो मोजां मोननानै बेजोंनो फैजोब्बाय। दिनै 110 जन जयेन जादों आरो फैबावनांगौ बिराद खोथा दंमोन। नाथाय माने जेलानाखि इयुथ बिएसइउ आरो वमेननि मोनसे जयेन्ट वार्कार्स मिट जायो, होमब्ला खमसे खम 500 जन जयेन जाबावनायनि खोथा दा लिस्ट जागासिनो दङ। फैबावगोन। जोङो बे बनरगावखौबो जों उद्धार खालामफिननो आरो जोङो 20 बोसोर बेयाव देरहाबाय थाखादों। राजिब बांगालावथ' बिपिएफनि भट लानानैसो देरहादों, उनावसो बिजेपि थांदों। এইबारावबो देरहागोन, बे 100% रोखा। जोंनि बिपिएफ दोलो हिसाबै जों स्पेसियेलि एबाराव इयुथ्सफोरखौ लानानैनो जोङो खामानि मावनो सानदों। ओंखायनो जोङो सिडाब्लिउसि पिएमएआव मोनसे डिसिसन लानानै फैबाय जे प्रति बोसोरनि थाखाय 100 कौटि, 100 कौटि, 5 बोसोरनि थाखाय 500 कौटि थाखा बाजेट, बेखौ सरखार फैनाय लोगो लोगो खालामगोन। आरो बेनि गेजेरजों जोंनि 40-45 बोसोरनि गाहायाव थानाय जोंनि लाइमोनफोरनो जोङो बेनो आर्थिक अनुदान होनानै जाहाथे माबा मोनसे मावनानै जानो हायो, मबाइल रिपेयारिङानो जा बा गारि मेकानिकआनो जा बा माबा मोनसे बयलार फार्म, माबा हर्टिकालसार, जिखुनु एक्टिभिटि आरोखि, इक'नमिक जेनेरेसन खालामनो हानाय बेबादि मोनसे मावनो थाखाय 5 लाख, 6 लाख, 7 लाख बेफोरबायदि थाखा होनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो समस्थियावनो जों बिदिनो 200, 300 जन, 500 जन इयुथ्सफोरखौ सायख'नानै बे फाइनान्सियेल एसिसटेन्सखौ होनाय जागोन। आरो मालाय बिटिआर एकर्ड होनब्ला जायखौ बुंबाय थायो जोंनि दैदेनगिरिफ्रा, नोरोक आरो बिटिसिया जाबाय सोरगो। दा बेहाय जों एकर्डखौ मोनफा मोनफा आखरै आखरै फरायलांबानो बुजिजोबो। दा बिटिसिआव ओरैबायदि जोंनो मर्जदा होदोंमोन, बे माने one kind of mini state बा स्टेटआनो बुंजाबाय। माने पावारफोरखौ हरजोबबानो स्टेटआनो होनजाबाय। आरो मालाय जायनि थाखाय आर्टिकेल 244 एखौ जों बिबाय थादोंमोन, स्टेट उइदिन दा स्टेट। दा होआखै, खिन्थु जेखिनि खामानि बे आर्टिकेल 244 एनि बादियानो जाबायमोन आरोखि। दा दिनै नुबाय, बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो बेहाय बिदिनो मर्जदायानो गैला, सिक्स सिडुलनि मर्जदानो गैला बादि जाजोब्बाय। दा हा हुनि खामानिया डिसि अफिसावसो जायो, जिखुनु खामानिफ्रानो डिसि अफिसनि दिनै रिकमेन्ड नांनाय बादि जाहैजोब्बाय। दा बेयाव सिक्स सिडुलनि जिथु मर्जदा बे गैला। जों इएमफोरनिफ्रायनो दिनै सिनायो। गोदोनि इएमफ्रा रायजिक मन्त्रिनि दिनै स्टेटास दंमोन, चिफ आरो डेपुटि चिफ बा केबिनेट मन्त्रिनि रेंक दंमोन। दा बेफोरावनो बुजिजोबो आरोखि, मोनफा मोनफा दिनै माने पावारा जोबलांबाय। आरो दिनै बिटिसि एकर्डआव जानाखि दफाफोर लिरजानानै दंमोन, नों 100% होनब्लाबो बांद्राय होननाय जानाय नङा। मेजर थाबोदों होनबा कार्बि आंलंनि बर'फ्रा एसटि खालामनो हायाखै, हिल्स एसटि, बे दाबो लिरजाबाय थादों। बिएसि एकर्डआवबो लिरदों, बिटिसिआवबो लिरदों, ओइबारबो लिरनानै लाबोबावदों। बेल' बिदिर मोनसे जेंनाखाय आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिला एनअसि हरैखाय बेखौ हाग्रामा सारनि दिनाव मावनो हानाय जायाखिसै। दा बिथांमोना मावनो हानांगौमोन, दा मावनो हायाखै। आरो दिनैहाय नायदो, दा बिथांमोननि एकर्डआव बिराद मोजां मोजां स्कुल, कलेज, इनस्टिटिउसनफोर लिरनानै लाबोबाय। नेरिम लाबोबाय, स्पर्टस इउनिभारसिटि लाबोबाय, ट्राइबेल इउनिभारसिटि, बड'फा UN Brahma central university आरो गोबांथार रेलवे माने क्रसिंआव फ्लाइअभार बानायनांगौ होननानै लिरनाय दङ। दा दिनै मोनसेबो नुवाखै जों। अदालगुरियावथ' जों मास मोनसेयानो जाहैसै थानाया, जों नायै नायै दिनै सारभे खालामजोबदों, जेरावबो मोनसेबो गैया। दा दुखु नांथाव। आरो मालाय दिनैहाय 1%बो दिनै माने मावफुंजायाखिसै, लासिं सिं। खिन्थु दिनैहाय दिनै माने अमित शाह बिथाङा फैनानै बुंफैयो, 82% इमप्लिमेन्ट जाबाय। मालाबा जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि दाङरिया बुङो, जोङो 1500 कौटि थाखा हरखांबाय, दिनै 400 जननि बारा एनडिएफबिफोरनो साख्रि होनो हाबाय। दिनै नुफैगोन नोङो, आसल जिनिसा दिनै मोनसेबो गैया। 1500 कौटि फैसाबो सफैयाखै, एनडिएफबिफ्रा रावबो रिहेबिलिटेट जायाखै। दिनैहाय एक्स ग्रेसिया मार्टियार्स फेमिलि होनांगौ, बेखौबो मोनजोबाखै, जिहेथु आन्दलन खालामगासिनो दङ। स्कुल कलेजआ दिनै प्रभिन्सियेलाइज जायाखिसै, मास्टारफ्रा दिनै आन्दलनसो खालामबाय। 10था कलेज प्रभिन्सियेलाइज जाबाय होनना डिक्लेयार होदोंमोन, बेथन मोनाखिसै। दा मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना फैलार। दा बिटिआर एकर्ड होनोबा जिर' बिदै गला। आरो मालाय दैनानै गनो रोङाबा दाउफ्रा, हांसोफ्रा बिदैया गला जायो। थिग बेबादिनो दिनैहाय इउपिपिएलनि नेताफ्रा दिनै बिदैखौ दैखांनानै गनो रोङाखै, दा बिनि थाखाय गला जानानै थाबाय। आरो मालाय दा बिनि थाखायनो बिटिसिआव जेबो गैया। साख्रि बाख्रि होनो हायाखिसै। दिनै थिखा थुख्लिया बाहेरानि मानसिफोर मावफैदों, साख्रिया थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेडआ एड्रि फरिखा होना हाबफैगासिनो दङ। बिदिबा जों मा मावनानै जागोन? जोंनि फंबाय बिनानावफ्रा मा मावनानै जागोन? दा ओंखायनो रायजो राजाफ्रा दिनै फासनैनिफ्राय संकससिम गासिबो जोंनो माने मा होदों? हाग्रामा welcome. आरो दिनै प्रमद बर' हाथाव, बिटिसि बासाव। दिनै बेखौसो बुंगासिनो दं। आरो मालाय नोंथांमोना गोबां सिनियर जुनियरनि खोथा गैया। बिपिएफआ बिपिएफ, बिपिएफआ बिपिएफ। बे जोङो दा माने इयुथ बिइसुखौ माने जोंना बे सिडाब्लिउसि मिटिङाव सावरायनाय जादों। इयुथ माने वमेन आरो बिएसइउ, बे मोनथाम जोंनि जे गांखंफोर दं, उइंसफोर दङ, बेखौ नोंथांमोना माने मोजाङै आवगायनानै लांबाय था। फेरेनाथ' फेरेन थाखाबाय। दा बे मोनथाम सक्तिया थिग थायाब्ला खुनु राजनितिक दोलोआबो थांना थाया, जाथियाबो थांनानै थाया। जाथियाव सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां नङाब्ला, जौ फाग्ला जाजोबोबा, मोजां लेखा फरायाब्ला बे जाथिया जोबलाङो। थिग बिदिनो बिपिएफआव बिदिनो जादों। जोङो बिपिएफखौ थिग खालामनांगौबा इयुथ बिपिएफआ थिग जागोरनांगोन। दावहाखौ इयुथ्सफ्रासो नाङो। मोजां लेखा फरायोबा बै साथ्रफ्रा मोजाङै फरायो, बिसोरसो देशखौ रक्षा खालामो। आरो हिनजाव माहारि, बे हिनजाव माहारिफ्रा जुदि समाजाव मोजां बिफाव लायाबा बे समाजा धंस'। जोंनि बिमाफ्रा जुदि गोदाव सोराव जायो, फिसाखौ बेंनो रोङा, जोंनि समाजा धंस' जायो, न'खरा धंस' जायो। ओंखायनो बे मोनथामखौ दिनै प्राधान्य होदों। इयुथ बि माबा फेरेन बिपिएफआवथ' दंखायोना, बिसोरखौथ' नेग्लेक्ट खालामनाय बाथ्रा गैया। जों जेराव मिटिङाव थाङो, माथो फेरेनफ्रानो जिरायजोबखायो जोंजोंलाय। दा बे जायखिजाया बे जोंनि गेजेराव गाज्रि मोनलायनो माने मोनसे फरमुला बानायदों। आरो मालाय बे फरमुला जेबो खाथिया। दा बिथांमोना जोंखौ गिदों। जों साथामनि नामखौ लाबाय थायो, बिक्रम, कास्टम आरो प्रहलाद। पिकेबि कम्पानिबो होनलायलायबाय सासे इएम बिथाङा। ओरैबायदि थोर थोर गिबाय, बे साथाम मानसिखौ कन्ट्रल खालामनोनो हाला। आरो मालाय दा बेबादि जादों। आरो मालाय दा बे साथाम मानसिखौ गियोब्ला आरो जोंनि हाजार जनजों बोरै जुजिनो? बिथांमोना हाजार हाजार जुजिनांगौ दं। बिथांमोना 40 जन एमसिएलएजों जुजिनांगौ, केन्डिडेटजों जुजिनांगौ, 15 जन एमएलए फैगासिनो दं जोंना, बेजों जुजिनांगौ। दा बिथांमोना हाला, गसंथानो हाला। बिथांमोनहा जे थगायबाय, बे थगायनाया लक्ष्मन रेखा बारलांबाय। बे लक्ष्मन रेखा बारोबा बिफद जायो। दिनै सीताया जेरखम बिफद जादों, रामाबो बिफद जादों, नङा होमबा? राबनाबो बिफद जादों, जोबस्रांदों। बे दुइ नाम्बार सादु जाफ्लांनानै सीताखौ खावनानै लांनाया, सीताखौ लायफिननो थांनायाव दिनै माने माबाया हनुमानाबो लंकाखौ सावजोबाखै होमबा? दिनै बुथारजोब्बाय, सेस खालामजोब्बाय। दिनै माबाया कुम्भकर्णआबो थैबाय, मेघनाथाबो थैबाय, जोमैयाव दावहा नांग्राया। दा बेबादिनो दिनै इउपिपिएलआबो जोबलांनो नागिरदों। आरो मालाय जोबलांसिगोन। दा जोंनि सक्तिखौ गिदों बिथांमोना। दा जों साथामसोखौ नाम होफ्लाबाय थादों। दा उफायथ' गैया। माने बे बिलाइ गोरान गोजाबा, बे अरखि मोनथाबाबो खामलाबनानै हाग्राखौ धंस' खालामनो हायो। थिग बेबादिनो बिलाइ गोरान जानानै दं। आरो मालाय जों साथामानो खामलाबजोबसिगोन बिसोरखौ। बिथांमोना आरो नै 4 सानबा उनाव आरो गामि गामि हाबनो।